लामसावो सार संना सोंमोखमा आइसार जोंजोतनो साइमाना जे बसकां फाइनाय 30 सेप्टेम्बर जे तिप्रा मथा बायकासा फटरमा 12 घन्टानि जे बन दा खबजाक दंमानि किल्ला तिप्रा मथानि बुखाखैले ओ जे बन 12 घन्टानो टिभि बसु जरति प्रिपरेशन फटरना हाबजाकताव आबनो टिभि लुक्रावनो तमा पाकस्ताननि किसे सागे पहिलाव हामया फानाय जिनि मिडिया जत फाइसो फाइजाक ताकु टिभिखौ सोंनो प्रथम खाका हाम तासारा जिनि मिडियानि बिसिंथै नाय तंनाय सारा त्रिपुरा इभेन्ट किला बागमा जत जिनि थानसानि खरां साजागनाय साजायान रनो बहायनो बेलाय बेलायके खाका हाम खुनुया फारु तैबो सिनि लगे अ दिनि निवा तंगो सिनि सेन्ट्रलनि जुतिसा वाइटिएफ नि सिनि डिस्ट्रिक्ट नि सेक्रेटारि सिनि ब्लक नि प्रेसिडेंट नरेश सर तैबो सिनि सेक्रेटारि ब्लक कमिटि तिप्रा मथा वाइटिएफ नि दौलत जतन दं जों अमनो बेलायके प्रश्न कहा जों अमनो जों थाइसिं निरक मीडिया हाय खसकां जों अरनो काइसा किला हातियोनो बाजार सभा हातिबार सभा खाइलायखा काइसा अमसिनि मेसेज फाइनाय 30 तारिख जों खानाखा जत सोशल मीडिया नो खा 22 तारिख सिनि हानि नकपां बुबाग्रा सिनि ब्रंगनां राजा ब साख्लाइखा ग्रेटर टिपालेन नि बांगै जों 30 तारिख सिनि एडिसी एलाकाव टोटल 6टा नि सिनि 6.5 जरा बन खाइजाकनाय बनो जों पुरा सिनि किला तिप्रा मथा बहायनो पुरापुरि ब्लक कमिटि वाइटिएफ टी डब्ल्यूएफ सबो पुरापुरि सपोर्ट खायो और सपोर्ट खाइमानि बिसिंथैनो जों सानि मुसुगो जत सोशल मीडिया नाय तंनायनो जों किलाव अमो हाइकेने प्रिपारेशन नावै तंगो जों आपरा जागाव जों कयेकटा जागा 7टा जागाव जों पिकेटिंग खाइनाय तारसासेनि गुरिनाय राउन्ड रनाय सिनि 6-7टा गारि तंनाय बाइक 200-300 टा तंनाय जों सारा किला आमचाय गुरिनाय सिनि एडिसी आमचाय गुरिनाय अमो हाइके जों प्रिपारेशन नाजाक तंगो अ दिनो जों सिनि किला बागमा निंगैबो तिप्रा मथा ब्लक कमिटि निंगै वाइटिएफ टी डब्ल्यूएफ संग बहायनो बुबाग्रानो लगे रनाय क्राक खाइनो जाते सिनि थानसानि खरां सिनि ग्रेटर टिपालेन नो दाइति खरां दिलिवर होवानि बांगै जों खायानि बांगै जों बहायनो अ बननो सपोर्ट खाइ आपरो दिनो क्राकखे जों दिनो tapi kasa ko ngaga ta tang फाइनाय 30 तारिख सेप्टेम्बर बुबाग्रा बन्दा खबजाक CPIM ni Ketua Menteri Som kota kebangun barang ke sosial media rogo brok upon tak usah mani mana lah ya jika ni je Ketua Menteri rom kono mana lah ya kono tu yang nol sama kau tiang kono kono बेलाके हामबाय जों सामाव आसले CPIM नि मुक्लगो बरक करिखा सपोर्ट करिखा बरक गदगमा 20 बছর 25 বছর राजत्व खाइखा ठीक न पिया बरक टीटी एडिसीओ जेबाबे आगे सेंट्रल नि टियाबा एडिसीओ तेबो मोर पावर वानि बांगै जे कागज रजाकमानि बनसान बन नट रिलेक्टेड नै बरक फिरावग्रै रहौ और जागा ब्रंनि कोनो बरक करै सपोर्टार करै हाय हनैनो बरक पॉलिटिक जानि जा बन सामाया ब्रंनि आइडियोलॉजी बाहाय बरंनि व्यक्तिगत बेपार तबे केवमनो जों पुरापुरि अपोज खायो बरक अमो हाय खायन तंमानिया अमनो जों सानायाव CPM र तिप्रासानि बांगै काया आसले बरक व्यक्तिगत साथक राजनीतिक खायनि बांगै अमति हाय कग्र साखनता गते काइसा पाइथाको सोंमा जे किल्ला आमसाइबले बो जागा थाइबो जे कास हुजने आबले बसु जरति प्रस्तुति खाइजाका थाइजोका जों अमनि परेबो जों तैसासानि बिसिङनो जों जेनि हायनि तैकाइसा सेसन मिटिं खाइजाकनाय प्रिपारेशननि बांगै जों कयेकटा पॉइंट खाइना जाक दंगो बागमा हाय रायो हाय आत्रबला हाय आयांसिनि काब्रा हाय अम हायके 6-7टा जागाव सिनि गैदारिं तंनाय आरो जा पिकेटिं खाइजाकनाय सिनि यूथ वाइटिएफ डब्ल्यूएफ जतन मिलिवइन आरो गैदारिं खाइनाय टोटल